guys, welcome back my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि BBStudio YouTube channel बयखौबो गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय। स' नोंथांमोना मोजाङैनो दं, लोगोसे आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं। स' दिनै आं नोंथांमोननो गामियावनो मोनसे ब्लग बायदि भिडिअ बनायनो आखायाव लानाय जादों। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। स' नोंथांमोननि थाखाय आं दिनै बे भिडिअखौ बनायनो आखायाव लानाय जाबाय। स' जों दायो थांबाय थादों जानिखि जों गामिया दिनै जों गामिनि रायजो राजाफ्रा दिनै मोनसे खामानि मावनो आखायाव लानाय जादों। साननैसो सिगां अखा हानायजों दैबाना जादोंमोन जों गामियाव। स' बे दैबानानि गेजेरजों जों गामियाव मा खहा खालामनानै गालांखो बे दैबानाया, स' नोंथांमोना दिनै दिन्थिगोन। स' बे दैबानानि जानिखि खहा जानाय बे जायगाखौ दिनै मोनसे दलं बनायनो आखायाव लानाय जादों। बे दलंखौ दिनै रायजो राजाफ्रा ज' जानानै बनायनो नागिरदों। स' नोंथांमोननो आं बे भिडिअनि गेजेरजोंनो गासैखौबो दिन्थिगोन। खामानि मावनाय बेफोरखौ नोंथांमोन दिन्थिगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोसे नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय। दसे समनि गेजेरावनो जानिखि रायजोफ्रा खामानि मावनो आखायाव लानाय बे जायगायाव जों मोनहैसिगोन। स' आंजों दङ, आङो बेखौ सोमोन्दोआव आदा जायो। स' हाय होनर। स' दायो जों थांबाय थादो, बे जायगायाव मोनहैसिगोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय इन्टारेस्ट जागोन। नोंथांमोना लाइक शेयार खालाम। आङो दायो सेराव मोनफैबाय। नोंथांमोननो आं दिन्थिनो नागिरदों। बिनो नै फुरा बेयाव फुरथिमोन, दैया एसे रानबाय। नै बिनो जायगाया, बिखौनो बनायनो आखायाव लानाय जादों। स' थांलाय फैलायनि थाखाय जोबोर खस्थ' जानानै दङ। बिथिंहाय साइकेल लांजाया, गारि लांजाया, जोबोर खस्थ' जानानै दङ। ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै बे जायगायाव मोनसे दलं बनायनो आखायाव लानाय जादों। जोबोर खुरखाजोबदों दैबाना जानानै। स' बेयाव कालभार दङमोन, बे कालभाराबो मोननै दङमोन, गोदोलांबाय सिङाव। स' नोंथांमोना मोनसे नुदोंना, बेनो नै मोनसेया स' हाबसोनाय दङ, बेयावनो बनायनो नागिरदों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो जों गामिनि रायजो राजाफ्रा दायो खामानि मावबाय थादों। स' गासिबो फैलायदों। स' दायो खामानिखौ मावनो आखायाव लादों। स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोननो आं खामानि जोबजासिम, दलं जानायसिम नोंथांमोननो आं बे भिडिअआव दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय।
Mana? Lasting ya, kangrang nah hoba lasting ya. Nah nunggu. Ini harus grup-grup jangan di bawah ya. Amai. Apni kelas seso ini. Tanane mamu tanane. Boleh baru. Mana baru nung? Bah. Misal kartu dia baru dulu pak. Fwilai lang dia kirim ke rumah apa? Banyak mau banyak tu bukan ho. Kenapa itu sudah berhambat? Sudah berhambat. Naik ke kastab tu. Naik ke kastab. Pislabo. Karya. Dur. So खामानिया दायो जोबफ्रामबायनो होनना बुंजायो। स' आं दायो भिडिअखौबो फोजोबनो होननानै सानबाय, मानो होनना बुङोब्ला भिडिअआ गोलाव जाबाय। स' दायो आङो न'सिम थांदोनि। स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोननो बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैबाय थानो नाजागोन। स' नोंथांमोननो मोजां भिडिअ होबाय थानो नाजागोन। स' नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आंखौ नोंथांमोना सापर्ट खालामबासो आं इयुनाव दावगालांनो हागोन। ओंखायनो आं नोंथांमोननि सापर्ट मोनगोनखौ मिजिंथिनानै बेफोरबायदिनो भिडिअ बनायबाय थायो। नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय। आरो दिनैनि बे भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनो होननानै सानबाय। आरो दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो इन खालामसै। आरो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। बाय बाय। नेक्स्ट भिडिअ